नै आंहा एलांसि मैगं बायनानै लाबोदों बाजारनिफ्राय आं जे एवजानो गोथाव मोनो ओमफ्राय नै आं सायगासिनो दंखायोमोन भिडिअ लाग्रा मानसि गैया नालाय ओमफ्राय आङो सायनायखौ दोनथ'नानै भिडिअ लाग्रोबाय आरो एसे नै आं सायखांबाय दा ओमफ्राय आङो सुनानैबो लाखांबाय नै सुखांखाबाय ओमफ्राय एवबाय आं नै ओमफ्राय संख्रि एसे हरबाय ओमफ्राय एवनायावनो आङो थाव सेरनायाव बानलु सामब्राम गुफुर सेरदोंमोन थावआव ओमफ्राय भिडिअखौनो लानो बावबाय ओमफ्राय नै दा एवबाय थाबाय ओमफ्राय हालदै एसे हरबाय संख्रि गोथाव एसे हरखांखाबाय बिदिनो ओरैनो सिम्पोल एवजानो मोजां मोनो आरो आं बेखौनो आङो नोंसोरनो सेयार खालामबाय ओमफ्राय सोर सोर जानो मोजां मोनो कमेन्ट खालामदो बिदिबा दा आंनि भिडिअखौ अननानै नायलांबाय थादो आं मा मा देखायलांनो हायो मोनबायहाय आंना एलांसि भाजाया जाबाय थास' आथिं भाजा मोनखाबाय आं एवनायखौ बारा देखायबाय थायाखिसै एवबाथाय मोनबा एसेल' जायोहाय थास' आथिं भाजाया नै ओमफ्राय आं नोंसोरनो मोनसे जिनिस देखायनो नै बे जाबाय माइरं बेयो जाबाय माइरं ओमफ्राय बस्थानै बिदिनो आद्रा आद्रा बस्थानै बाहेरायाव लांबाय बांगालगुरि जागासिनो दं दाख्लै सान्दुं दुंनायावनो आङो एसे गोबावसै लामनानै सौहोनानै मिलाव होनानै लाखाजोबनाय नै बेबो बेखौनो आङो दा जावबोगासिनो दं आरो बांगालगुरिनो दिनै सानसेजों जावनो हाजोबना हाजोबा बियो बारा मैला गैया गैनायालाय ओमफ्राय एम्फौसो जाखो ना माखोथाय एसे गोबावबो जाबाय जायाखैगोनहाय जायाखै दिनै बेखौ आङो जावहोनानै लाखाजोबगोन दा जावगासिनो दङ जावनायखौबो देखायगोन आङो दे ओइदिকে देख ओइ दिदी ओइदिকে देख বা কি সুন্দর দেখছে রে আজকে পারবো না সব এটা ছাড়বা পালা লাগবো ওই যে ওইখানে কিরকম লাগছে সলজারিয়া ভাল লাগছে ভাল লাগছে পাথর আছে পোকা হয় নাই না दालियाव होनां दालि ओंख्रियाव नैबे नोरसिं बिलाइ गोरलै गोरलैखौ आङो दुन्दिया गैयाबा दाबायदियाव दालियाव होयो दालि ओंख्रियाव दा होनोसै नोरसिं बिलाइखौ होनोसै नै दाना